बयामाव सोनानै दोनलै बाजै गुफुर जानायनि हासुङाव सोनानै दोनलै बाजै स्लिम स्लिम जानायनि उदांस्रि क्रिएशन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायनाय थाहरबाय। लोगोसे रंजालि बैसागुनि एडभान्स आंनि बे गोदान चेनेलजों हामलायनाय जासिहरबाय। लोगोफोर, बर'नि बयनिख्रुइ जौगासिननाय रिया आब'नि आरबि फिल्म प्रडाक्शना बे बोसोरनि साबसिन हामसिन बैसागु मिउजिक भिडिअखौ हगारनाय जाबाय। लोगोसे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायबो जासिहरबाय। लोगोफोर, नोंथांमोना सोरबाफोर नायाखैब्ला आरबि फिल्म प्रडाक्शनाव थांनानै नायहैनो हागोन आरो फुल भिडिअनि लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिपशनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। लोगोफोर बिदिनो गोदान गोदान लेटेस्ट भिडिअ मोनबाय थानो थाखाय आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसेनो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना दाबाव।